মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ। আজিৰ দিনত মই আমাৰ কলিগ, আমাৰ নিজৰ ছাৰ ডক্টৰ কুমুদ ৰঞ্জন বসুমতাৰী আৰু আমাৰ দলীয় গোটেই কৰ্মী তেওঁলোকক লৈ আমি UPPL দলত যোগ কৰিছোঁ। কাৰণটো এটা UPPL আদৰ্শগত দল। আমি বিচৰাৰ ধৰণে আমাৰ মনৰ লগত UPPLে মানে ৰাইজৰ কাম কৰিবলৈ সক্ষম হ'ব। ভিজনাৰী এটা দল, এই ভিজনাৰী দলৰ কাৰণে আমি UPPL দলক ভাল পাইছোঁ। কিমানজন জইনিং হৈছে আজি আমি 10 জন জইন হৈছোঁ। কি কাম কৰিবলৈ ভাবিছে? UPPLে এনে এজেণ্ডা আছে যে গোটেই BTR বাকী যিমান জনসাধাৰণ আছে ইয়াৰ লগতে আমাৰ 26টা যি জনগোষ্ঠী আছে, আমাৰ দলৰ হাই কমাণ্ড এই 26টা জনগোষ্ঠীৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ যি এজেণ্ডাবিলাক আছে সেই কামবিলাক এতিয়া আধৰুৱা হৈ আছে। যিহেতুকে আমি সকলো দল সংগঠনক লৈ জনগোষ্ঠীবিলাকক লৈ আমি কাম কৰিবলৈ আমি আমাৰ এই UPPL দলৰ নেতাসকলক আমি সমৰ্থন আগবঢ়াম। মানা সমষ্টিক প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবঢ়াব নেকি আপুনি? আমি আজি দলত যোগদান কৰিছোঁ। আমি ৰাজনীতিৰ বিষয়ে ইমান নাজানো। আমি যিহেতুকে এটা শিক্ষা অনুষ্ঠানত প্ৰফেচাৰ আছিলোঁ, আমাৰ ৰাজনীতিটো আমি আজিহে খোজ দিছোঁ। এতিয়া প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰে নকৰে এই বিষয় লৈ আমি জইন কৰা নাই। যদি দলে আপোনাক প্ৰাৰ্থিত্ব দিয়ে তেতিয়া আগবাঢ়িবনে আপুনি? হাইকমাণ্ডৰ কথা সেইটো। হাইকমাণ্ডে আমাক দলত যি দায়িত্ব দিয়ে সেই দায়িত্বটোতো আমি চলজাৰ কৰিম বুলি আজি প্ৰস্তুতিটো কৰিছোঁ। তাতে আমাক দলৰ পৰা যদি দলৰ অৰ্গেনাইজেশ্যনৰ কামত যদি ব্যৱহাৰ কৰে, দলে যদি ৰাইজৰ কামত ব্যৱহাৰ কৰে, আমি সেইটো কৰি যাম। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि सुंद' भिडिअजों लोगोसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनै आं नोंसोरजों सावरायनो थाखाय नैबे माखासे भटिंनि भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नैथियाव आङो नैबे दुर्गादास बर'नि भिडिअखौ लानानै फैनाय जादों। गिबियाव आं इन्ट्र'आवहाय नोंथांमोननोहाय माखासे भिडिअखौ हगारनानै होखाबाय। गिबिसिनथारावनो बिनि सायाव जोङो फंनैसो सावरायग्रोगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नै ओरै सावगारियाव नायगासिनो दङ। जोंनि समाजाव थानाय माखासे नेगेटिभ गोसोनि मानसिफ्रा UPPL पार्टिफोरखौहाय जेनबाय, गैला, थैखाबाय, सिखारनो रोंला होननानैहाय जोङो गोबां खोनासोदोंमोन। नाथाय जों मैयानि समावहाय ओरैबायदि लैहोर जोम अदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम खमैबो 1200 कार बेयावहाय जोङो रेलि खालामनाय नुबाय। दा गासैबो रेसपेक्ट खालामदों, गनायदों बिथांमोननि कार रेलिखौहाय। सारा भारतनावनो माब्लाबाबो बेबायदिबो जाफेराखैमोन, जों बयबो मिथिगौ। अब्ला रायजोफोर, बिनि सायावहाय जोङो बयबो मिथिबाय दे, जों बयबो मिथिखागौ थांनाय 5 बोसोरावहाय बर'नि गेजेरावहाय खुनु दावराव दावसि गैया, रावजोंबो नांज्लाय खमज्लाय गैया, जाति हिंसाबो गैलाया, बेबायदि जोङो थासारि मोनबोदोंमोन। नाथाय बेखौ जोङो नैबे 5 बोसोरनि उनावहाय फोजोबनानै लाबाय। 4 दानसिमहालागैनो जोङो गावजों गाव नायलायनो हायै आरो गुबुन हारिफोरजोंबो जोङो थांलायनो फैलायनो हायै दाव थादलायनाय जोङो नुनो मोनबाय। दा नैबेखौ लानानैनो जोङो दिनै बयबो नुनो मोनदों माखासे कलेजनि प्रफेसारफोरनिफ्रायनो बेयावहाय सापर्ट खालामनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, UPPLनि थांखिया अरायबो रायजो राजानि, UPPLनि हास्थायनाया अरायबो रायजो राजाफोरनि थाखाय, आबसुनि मावनायाबो रायजो राजाफोरनि थाखायनो। आबसु UPPL एखे बिथांमोना थांखिखौनो लादों, जाहाथे रायजो राजाया अरायसम गोजोनै थांनानै थानायनि खाबुखौ मोननो, बेखौ हास्थायनानैसो UPPLआ थांखि लानानै खामानि मावदोंमोन। नाथाय गोसो गाज्रि सुबुंफ्रा थगाय थसि गुबुन गुबुन हारिनिफ्राय सिन्थेनो भट लानानै दिनैहाय रायजो सासन खालामनाया 4 दाननि गेजेरावनो 5 दानसिमावनो हुलुस थुलुस बर' जातिखौहाय धंस खालामनायनि लामायावहाय लाबोगासिनो दङ। जों बेखौ नुदों रायजोफोर। अब्ला बे समाव रायजो राजा नोंथांमोन, नैथियाव फैदो भटिंनि बाथ्राखौ जोङो सावरायनोसै। बे भटिंआ दिनै जानानै थांबाय। फुंनिफ्राय लानानै 3 बाजिसिमहालागै बे भटआ जानांगौमोन, नाथाय 2 बाजियावनो जोब्बाय होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों, मानो भट होलायनो गोनां जाखो? जोबोद दुखुनांथाव। फार्स्ट टाइम
बर' थुनलाइ आफादावहाय भट थुलायनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर सोद्रोमाफोरनि गेजेरावनो बियो जानो नाङामोन नाथाय बोथोरा थिनबाय जानो थाखाय थांनाय जानुवारि दाननि 9, 10, 11 खालार खालि जेब्लानाखि बिजिनि हालामावहाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जादोंमोन बै समावहाय बुख्रुब बुख्राब दावराव दावसि अपोजिशन पार्टिफोरनि नासयनायनि थाखायनो बियो जानो मोनदों होननानैहाय जोङो बयबो मिथिगौ दा बै समावहाय गिबिसिन जथुम्मायावहाय मोजाङैनो मोजां जानानै थांदोंमोन नाथाय नैथि जथुम्मायावहाय बिसोरो सोद्रोमा सायख'नाय समावहाय जेब्लानाखि दैदेनगिरि सायख'दोंमोन बे समावहाय दावराव दावसि खालामजानायखौ जोङो नुदोंमोन बै समावहाय माखासे दैदेनगिरिफोरखौहाय सायख'नो हादोंमोन नाथाय माखासेखौहाय सायख'नो हायाखै दा बे सायख'नो हायिफोरखौहाय सायख'नो थाखाय दिनै जों नुबाय भटिं होदलायनांनाय नाथाय बेबायदि जानो नाङामोन रायजोफोर सोद्रोमाफोरनि गेजेरावहाय बर' थुनलाइ आफादनि मावथिफोरनि गेजेरावहाय गावसोरजों गावसोर गोरोबज्लायनानै गनायज्लायनानै सायख'नानै दोनज्लायनायसो जानांगौमोन बेबायदिसो जानांगौमोन गोदोनिफ्रायनो बेबायदि सोलिबोखादोंमोन दाबो दे आङो बेखौनो बुंनोसै थासारिया थिनबायब्ला मानिलायाखिसैब्ला गनायलायाखिसैब्ला मान बावलायनोहाय गोसो जालायाखिसैब्ला गासिबो लिडार जानो गोसो जाबायब्ला भट होबाय बेनो मोजां जाबाय होननानै बुंनांसिगोन नंगौना नङा रायजोफोर नाथाय आंनि नोजोरावहाय आंनि जे साननाय बेयावहाय आङो सानदों जे बेफोरबायदि बर' थुनलाइ आफादफोरनि सोद्रोमा गायसनलायनायावहाय भट होलायनांगौनि गोनांथि गैयामोन रायजोफोर दा नोंथांमोनासो मा बुजिदों नोंथांमोननि सायावसो बियो नाथाय आं सानदों बेबायदि जानो नाङामोन गनायलायनांगौमोन मानिलायनांगौमोन हारिनि थाखायसो खामानि मावनोहाय दैदेनगिरि गसंदों नङा होनब्ला धोन सम्पति बुथुमनोथ' दैदेनगिरि गसङाखै ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दानिया जों सावरायगोन दुर्गादास बर' फेमिलिखौ मोजाङै नायनानै ला दुर्गादास बर'नि फेमिलि दा दुर्गादास बर'आ बेकग्राउन्डआव मा बिनि टटेलि फेमिलियानो गासैबो हारसाफोरनि ड्रेसजोंहाय बिसोरो मानिनानै थाग्रा मोनसे जाथि यानिखि बर' नङा दा जानो हागौ बिथाङा बर' हारिनि मानो सुबिदाखौ हास्थायनानैहाय बर'फोरनि सुबिदाखौहाय नासयनानै होनो लुबैनानैहाय बियो दासनि उनाव बर' टाइटेल लादों दा बेखायनो जों बुङो रायजो राजाया गासैनिबो राजा रायजोआ थिसनहरोब्लासो लिडार जायो रायजोआ थिखाङोब्लासो सिटआवहाय जिरायनो मोनो दा दुर्गादास बर'खौबो बिपिएफनि दैदेनगिरि मावथिफ्रानो थिखोहरनानैहाय दिनै बर'नि सासे एमएलए लिडार बानायनानै दोनदों नाथाय बिसोर बायदिया एसेम्बलि हाउसआव थांनानै बर' हारिनि थाखाय हेंथा होग्रा एसटिनि बाथ्रा बिसोरो सापर्ट खालामहैदों बर'फोरनि थाखाय खहा खालामनानै होनो नागिरनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ अब्ला रायजो राजा नोंथांमोन बर' हारिया दुर्गादास बर'मोन बायदिनो माब्रै भट होनो नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दानिया थांनाय 10 बोसोरावहाय बिसोरबायदि मानसि सासे नब कुमार सरनिया नन एसटि बिसोरबायदि मानसिया एमपि जानानै बर'खौहाय थेर बेथेर खालामबोदों नङा नामा बे बाथ्राया नंखाय नामा रायजोफोर दिनै जों नुनो मोनदोंमोन इउपिपिएल पार्टिया बिटिआर एकर्ड खालामनायनि उनावहाय ट्राइबेल सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब आयंआ बे नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटखौहाय ट्राइबेल नङा होननानैहाय बिथाङा दाननानै होदों नाथाय 10 बोसोरसिमाव दावराव देख्रेब आयंआ नब कुमारनि सार्टिफिकेटखौ ट्राइबेल नङा होननानै माब्रै नायबिजिराखैमोन नैबेबो मोनसे बुंनो थाङोब्ला रायजोफोर बिथाङा बिपिएफ पार्टी दंखाय बेयाव जेबो नोजोर होआखैमोन नाथाय बिपिएफ पार्टीया जेननायखाय बिथाङा नोजोर होनानै इउपिपिएलखौ नासयनो थाखाय बे नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होदों जाहाथे ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौहाय बाख्नायो बेनोमोन थांखिया रायजोफोर दिनैबो जों नुदों दा रायजोफोर दावराव देख्रेब आयंमोना ट्राइबेल सुरक्षा मन्चआ सोरखौहाय सापर्ट खालामदों जाय सरकारा 10 बोसोर गाग्दोनानै गारबोदों बर' हारिखौहाय हारिमुनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव हारि जौगानायनि बिथिङाव गासैयावबो गाग्दोनानै गारबोदों बेखौनो ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मावथिफ्रा दिनै सापर्ट खालामदों नंगौना नङा बेखायनो आं सानदों जोंनि बर' हारियाबो साननो रोंनांसिगोन गुबुन गुबुन हारिफोर बायदि एसेबां जाम्बा जानानै थानायनि सम नंला रायजोफोर
गुबुनजों गाग्लिजानायनि सम नंला जों बयबो साननो गोरों जानांसिगोन अब्ला गोजोन्थों रायजोफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गावनिनो बर' फिसा हिसाबै बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि